हेलो गाइस गिबि गिबियावनो नै गोबाव जाबायना बावलाय लांग्रा जाबाय मारै बुङोमोन इन्ट्रोडाक्शनखौनो होनो बावलायबाय। हेलो गाइस गिबि गिबियावनो आंनि बड' मिउजिक इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव बर्थमान मोजाङैनो दङ। नाथाय प्रब्लेमा बेसो आंना नै साननैसो आङो एक्चुअलि अखा बोथोर चार्ज गैया मा गैया प्लास आरो बिथिंजाय आंना नेट मोना दै एकदम घरायफबनाय जायगासो होनजायो माने नेटखौनो मोनखाया। दिनै जुदि भिडिअ आपल'ड खालामनांगौबा गाबोन बा समफोरसो हाबहैगोन इउटुबाव मोनहैगोन आरोखि माने ओरैबायदि प्रब्लेम स्ल' बिदि आरो इन्टारनेटा मोना। नोंसोरना खबरफोरा मारै हालोदफोरा मारै अखा बोथोरनि नोंना फुल बरिया आच्छा नोंनालाय गैया आच्छा जियानो जादों माने बिसोरना खबरा गैया नाथाय आंना खबरा माने गाज्रि आरोना एक्चुअलि ससियेल मिडियायाव गोबां मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो दं दै मालै मा जायनो हेगारदों बेनानो भिउ खारदों बिदि आरोना। ओमफ्राय आंनि कन्टेन्टआ बे नङा एक्चुअलि आङो माने नायनोनो मोनाखै एक्चुअलि मा जाबाय थामारदो नोंनावसो फैग्रोयोबालाय फैग्रोया नुवा माने मा जाबाय थामारदो ससियेल मिडियायाव एक्चुअलि आं हमनानै मोनला माबा मालायनियावसो एसे नुदों आरो आङो माबा मैदेरनि माबा मिथि नार्जारिनि ओरै आरोखि बिदि आरो दा ओमफ्राय दा एक्चुअलि हाबा जादोंमोन मा सप्तानैबो जायाखै सोरबा बुङो मास मोनसेबो जायाखै आं एक्चुअलि हमना मोनाखै दै बेसेबां गोबाव जामारखो मिथि नार्जारिया हाबा जानाया आरो बेसेबां दिननि उनाव डिभर्स जालायखो बेखौबो मिथिया आं जाहोनखौबो मिथिया मानि थाखाय डिभर्स जालायदों मा गोरोन्थिया बेखौबो आं मिथिया मिथि नार्जारिनिसो गोरोन्थि ना बै सेंग्रानिसो गोरोन्थि बेखौबो आं मिथिया आरोना खिन्थु एकदम खुगाजों खुगाल' खोनालायबाय थादों नायनोबो मोना माबो मोना अखान्थि नांगासिनो आङो अखान्थि माने नुवानोखा दायो ओमफ्राय दुब्लि बारियावसो दंफैयो नालाय जोंबो एकदम हालोदा गाज्रि दैज्लां बोथोर भाइ जोंफोरा एसे खेथि खालामलाबायनो होनानै दुब्लियाव ओंखारदों आबादफोर मावनो होननानै हनै ट्रेक्टर एवगासिनो नुदोंना नुराखैथाय गलाला केमेरा नालाय आंनाबो बारा मोजां सिनायाखै खोमा दा नै दुब्लि बारियाव बानायदो होनना थांदोंमोन दुब्लि बारियावबो माबा फुग्लाग्लासो नुनायखाय आं फैफिनबाय मिथिंगानिसो गोरोन्थि ना मिथिनिसो गोरोन्थि दा मोनथियाखै दै दासिमबो माने भिडिअआ ओंखाराखै आरोना सोरनि गोरोन्थि मार एक्चुअलि बुंनायाथ' बुंखागोन आंनिबो गोरोन्थि आंनि गोरोन्थि होननाथ' आं लाखायानोखा गोरोन्थिया आंनि नङाखौनो होनना लाखागोन आंबो सिखाव खावखांनायनि उनाव नाथाय सोरनि गोरोन्थि बेखौ बिजिरना नायनांगोन आरोना जों आंथ' हाला थांनोबो दा बिदि आरोखि दा गोबां माने टेलेन्टेड मानसि दङ बिसोरो एसे बिजिरना नायदो बेनि उनाव मा डिसिसन लायो मा राय लायो लादो बेनो आरो खोथायाना बिदि जानला मानला ससियेल मिडियायाव होबाय थाबाय गोबां सोरनि मा मोनथियालासिनो जाबाय नोंना फैसाया आरो दा सोनो नांगौमोनलै जोंनो बयबो मिथिनो लुबैगासिनो दं गोरोन्थिया सोरनि एक्चुअलि प्लिज सोरबा मिथिगौबा कमेन्ट बक्सआवबो कमेन्ट खिथाहरनो हागोन आरो भिडिअनि गेजेरजोंबो बांनानै हेगारनो हागोन जों नायनो थाखाय रेडि। ओमफ्राय दा सादा सिदा जाबाय आरोना दिनैनि भिडिअ खिनिया आंना सोंनाय माने मिथिनो लुबैनायसै नालाय आंना बास